खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 9 जुन 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोआव गिनाय सोमजिगोन, सांग्राङै सोलिनाया गोनां। वृष राशि समाजनि हाबा मावनो थाखाय गिदिर बिबान मोनगोन, नखरनि सुबुंफोरनि अनसायनाय मोनगोन, मोजां सान। मिथुन राशि गिदिर खैफोद जानो हागौ, गोबां रां दाहार लानांगोन, जेंना गोनां सान। कर्कट राशि गावनि अहंकार आखुनि थाखाय बयजोंबो गाज्रि मोनजानो हागौ, सानै हयै बाथ्रा बुंनाया मोजां, गाज्रि सान। सिंह राशि नखराव दावराव दावसि जागोन, बिमानि गोसोआव दुखु होफ्लांनो हागौ, गाज्रि सान। कन्या राशि गोसो होनानै नाजायोब्ला जाफुंसारनाय मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। तुला राशि नखरनि जेंनाखौ लानानै जिंगा सिनांगोन, गोसोआव असान्थि सानस्रिया जायगा लागोन, गाज्रि सान। वृश्चिक राशि मोजां हाबा मावनायनि थाखाय बयनिबो अनसायनाय मोनगोन, समाजाव मोजां मुं मोनगोन, गोजोननि सान। धनु राशि गावनि आंगोआनो सुथुर जागोन, गोसोआव दुखु मोननांगोन, हेंथा गोनां सान। मकर राशि नखराव सुखु गोजोन फैगोन, बयजोंबो अनज्लायना गोरोबलायना थानो हागोन, मोजां सान। कुम्भ राशि मावनो लानाय खामानिफोरा जाफुंसारगोन, रंजा खुसिजों सानखौ बारहोहरनो हागोन, मोजां सान। मीन राशि बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानो हागौ, सानै हयै बाथ्रा बुंनाया मोजां, जेंना गोनां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज खालामनाय थाबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ गासै 9 भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे 9 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफी 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 इयार कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 इयार कर्स, सिविं टेक्न'लजि 1 इयार कर्स। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाईलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।